जोबोद मोजां बे हाबाफारि आंनि 13 नम्बर चिरां ब्लकआव जेनाखि वुमेन सेलनि लेङाइ आफादगिरि भाइस प्रेसिडेन्ट पुर्निमा बसुमतारी आरो बेजों लोगोसे खासिखत्रा प्राइमारिनि आफादगिरि सुपेला वारि आरो बेजों लोगोसे प्राइमारिनिनो गोख्रों मावथि फुलमति आरो बेजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दिनै वुमेन सेलनियाव दिनै नागारनानै BPF-निफ्राय दिनै UPPL-आव जइन जादों। आं गिबि बिथांमोनखौ बरायदों। आं बेजों दिनै बुजिनो मोन्दों जोंनि बे 13 नम्बराव दिनै खौसेथिया जाबाय आरो गासै बेवहाय आं बुंनो सानबाय आरो आं बुजिबाय जे BPF-आ निस्सय सानसे समाव बेहाय थानाय नंला जोब्बाय। आं बेखौनो मोन्दांथिदों आरो आंनि बे माबाया बिबेकआ बुंदों आरो आं आसा खालामबाय जोंनि बे 13 नम्बरनिफ्राय एकदम मेक्सिमाम भटआ जोंनिफ्रायनो थांगोनखौ आं अभारअल 1 नं क'क्राझार बिजाबनि आन्दाराव जोंनियानो टप मोनगोनखौ आं नुबाय आरो थारैनो BPF दोलोनिफ्राय सानफ्रोमबो दिनै एसे गाबोन एसे बिथांमोननि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय थानायखौ जों नुदों। थारैनो जिर' जामारसिगोन नामा BPF दोलोनि दोलोआ? निस्सय बेखौ गुवारै आरो गोथौयै बिजिरना नायोब्ला जिर' जाहैगोन। मानो होननानै बुङा दिनै दिन जेनाखि खौसेथि आरो बे खौसेथिखौ मोजां मोननानै दिनै UPPL दलावहाय फैबाय जों बुजिदों आरो बिथांमोनाबो गोबाङै गोसो गोथौ जों सिन्था खालामनानै नायदों। जों आलादा आलादा थायोब्ला जों बे ओनसोलाव राजनितिकआ जोंनिया माने सोलिनाय नङा बिथांमोना बुजिबाय आरो बेखौनो दिनैहाय बिथांमोना खौसेथिखौ बेस खालामनानै आरो पार्टियाव जेनाखि मोजां मोजां आसनिफोर लानानै आरो मोजां सान्थौजों मोजां प्लेटफर्म दङ मावनो थाखाय बेफोरखौ नुनानै दिनै बयबो लिडारफ्रा दिनै BPF-आव थानो गोसो गैला बेनिखायनो दिनै ओंखारबोदों। जोङो कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि जिथुनाखि नैबे 1 नं क'क्राझार लक सभानि बिजाथि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ MP जानो थाखाय जेबो जयगथा गैया होननानै जोङो बिथाङा बुंदों। मा बुंदों नङा बेथ' बिराद मिनिजाथाव। थारमाने नोङो राजनितिकआव आरो नोङो गिदिर MA BA डक्टरेट फरायनाङा। आं सिम्पोल रावै बुंनोसै जेनेबा गोरों गोराफ्रा जों मायाव नुयो सेक्रेटारि राजनितिकनि मानसिफ्रा माबायदि मानसि बेखौहाय बयबो बुजिगोन। जयग गैयाबा जेनेबा जयन्त बसुमतारीया बियो एसेमब्लियाव नुदोंना नुवाखै? एसेमब्लियाव बिराद मोजां मोजां कुइसन खालामबाय थादों बे जोंनि जेनाखि MLA लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव कुइसन खालामदों जोंनि हारिनिया कुइसन खालामदों आरो बिभिन्न कुइसनफोर जोंनि जौगानायनि बे कुइसन खालामबाय थादों। बेफोरलाय माने मिडियानो खोन्थायोना। थ' बिथाङा आं कास्टमखौ बुंनो माने नेगेटिभ सेन्सआव आं बुंनो गोसो गैया खिन्थु आं बेजों लोगो मोननायाबो बावाखै खिन्थु जेनाखि बिनि जेनाखि पलिटिकेल लेंगुवेज आरो बिनि जेनाखि गम्भिरता आं बेखौ नुनो मोनाखै। मानोना जेनाखि बिनि खोथा बाहायनाय बियो सासे गोरलै मानसिनि बाहायनाय बायदिखौसो आं नुदों आरो दा बेनिखायनो आं बुंदों बेवहाय जयन्त बसुमतारीया जोंनि एप्रप्रियेट केन्डिडेट आरो बियो नेसनेल लेभेल आरो स्टेट लेभेलजों सायख'जानाय सासे केन्डिडेट। मानो रोङा जानो रोंगोन। बिथाङा हयथ' नुवाखैबो गोबां थाबोबाय बेजोंनो आरो हयथ' निस्सय गोसो जानानैनो बिथांखौ माबा मोनसे पलिटिकेल डिजाइनजों गाग्लोबनो थाखायसो बे रावखौ बुंदों। खिन्थु बे जयन्त बसुमतारीया रोङाब्ला दिनै मानो एथ' गिदिर पजिसन मोननानै दिनै सायख'जाखो? आं जेसेबां गिदिंबाय नुबाय बिथांनि जेनाखि बुंनाय आरो बिथांनि जेनाखि लेंगुवेजफोर एसे गम्भिरता दं जायखौहाय साननानै गोथौयै साननानै बुङो बेखिनिखौ बुङो बियो साननानै आरो बियो स्पिचलेस अब्लाबो बिनि एक्सना बिराद स्ट्रं आरो अनेक केटागरिनि मानसि थायो। दा बेनिखायनो जों आसा खालामदों आरो दिनै नुबायना गोबां मानसिया दिनै सापर्ट खालामनो बिथांखौनो देरहाहोनांगौ होननानै जैतुनि होबाय आरो जोंनावहाय जगदान खालामगासिनो दङ। बेफोरनो मोनसे पजिटिभ साइन आरो धन्यबाद।